Good evening. Hello. Jangan. Hello guys, nonton video nu kurang lagi jabai deh. Jangan deh ya. Zani agila hanu tangnya kita ada. Ublat tahu deh tangnya kau ready kamu geranci. Nih lambat ada video ba. Nih lambat ada video ba tahu deh. Tahu deh tang lain sih ada. Mabeawहाय ओरैजाय सानजाहा दावखोलायनोसै स' बिदिबा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलायबाय थादो लोगोफोर गेजेलि मोनबाय जोङो माने बारबाय गेजेलि बारबाय ओमफ्राय थेलामारा मोनसिगोन आरो मोनथ'वाखै आरो मोनसिगोन दायो थौदों होमबा जोङो थांनायखौ रेडि खालामबाय थादोंमोन अब्ला भिडिअखौ लानो हाथ'वाखैमोन अब्ला थौदो गारिखौ सोलायखांबाय ना गारिखौ सोलायखांबाय बास गारिखौ सोलायखांबाय आरो अब्ला थौदो आरो थांनायखौ रेडि होनसै नायलांबाय थादो आरो दाहाय सहैबा लायनो हाथोखो बायनायखो सालाय ओंखारलायोना सिस्टिनाबो गोजौबाय अब्ला थौदो थांनायखौ रेडि होनसै आरो दायो मोनहैबा देखायलायसिगोन बाय बाय हेलना सफायबाय ओमफ्राय दायो गारि गाखोना फैना बोरै मोनदो मोजां मोनदो मेङाखै खामखायाखै मेंसोबाय थांनानै र' खाथिथार मोनहैसिगोन आरो जोङो अब्ला नोंथांमोना थांनायखौ थौदो नायलांबाय थादो सेस हाद्रै गोजा हाद्रै नांजोब्बाय मेलेले जाजोब्बाय नायलांबाय थादो जेनजा मोनबाय आरोना माने मोनसिगोन नासनसारिनिफ्राय ओंखारनानै थांगासिनो दायो माथो साथो थरायलांबाय 2 आवारनिबो बारा गाखोबाय नालाय फाइनालि सफैबाय दायो माबा जोङो फैबाय थानानै माबाया थाब मोनहैगौमोन आरो थाब मोनहैगोन लामा दङमोन आरो ओमफ्राय गोजान लामाथिंसो लाबोबाय ओमफ्राय जोङो थाब मोनहैनो गोबाव लाबाय थांसै दे रुम हाबहैनोसै नै गोलैगोन र' आयं माबागोन र' आयं खेवगोन खेवना हो दे मारि आखाइ tuh सिरि मोनसे आं बिराद गाखोनो बायो थफ्ला लानानै गाखोलांबा मालायनियावसो गाखोलांबा मालायनियावसो बियो ayo apa kecilnya kayak lagi sampai सफैबाय लोगोफोर नै सफैनानै फ्रेश जानानै रुटि जादों आङो जे ओंखाम उखैनाय मोननायखाय जानो नंगौ gue mau apa lagi